लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो टेलिग्राम चेनेलखौ माबोरै खुलिनानै लानो हायो गाव-गावनि मबाइलजोंनो। दा गोबां मानसियानो मिथिखायो आरो गोबां मानसियानो मिथियाबो। दा जायफ्रा मिथिया नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो टेलिग्राम चेनेलखौ माबोरै खुलिनानै लानो हायो बेनि मोनसे भिडिअ खालामगोन। दा गोबां मानसिनानो टेलिग्राम एकाउन्ट खुलिनाय दंखायो आरो जायफ्रा दासिमबो टेलिग्राम एकाउन्ट खुलिनानै लायाखै, आङो बिनि मोनसे अलरेडि भिडिअ खालामनानै दोनखादों। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव थांनानै क्लिक खालामनानै नायनो हागोन। दा आङो चेनेल खुलिनो थाखाय नैबे पेन्सिलनि आइकनाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। बिनि उनाव जायफ्रा टेलिग्राम चेनेल खुलिनो सानदों नोंथांमोना नैबेहाय नुनो मोनदों निउ चेनेल। दा नोंथांमोना जायफ्रा टेलिग्राम चेनेल खुलिगोन नैबे निउ चेनेलाव थुनानै होबानो जाबाय। दा निउ चेनेलाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा गाहायाव दङ चेनेल नेम, नोंथाङा मा चेनेलनि नाम लागोन नोंथाङा बेखौ लिरनानै होबानो जाबाय। आरो नैबे फारसेथिं दङ मोनसे गेलारिनि लग', नोंथाङा मा फटक दोनगोन, नोंथांनि चेनेलाव मा फटक दोनगोन नोंथाङा बेखौ होनानै लाबानो जाबाय नोंथांनि गोसो बायदि। आं दा बेयाव आंनि जिखुनु मोनसे फट'खौ सेलेक्ट खालामनानै लानोसै आरो बिनि उनाव नैबे चेनेलनि नामाव आङो दा आंनि चेनेलनि नामखौ लिरनानै लानोसै। बिनि उनाव गाहायाव दङ डिसक्रिपसनाव नोंथाङा माबाफोर लिरनो गोसोबा लिरनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव चेनेलनि नामखौ होनानै लाग्रोनोसै। दा आं बेयाव आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय बोड ट्रिक बेबायदि टाइपनि लिरनानै लानोसै आङो। दा चेनेल नेम अपसनाव आङो आंनि चेनेलनि नेमखौ होनानै लाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनदों डिसक्रिपसनाव नोंथांमोना माबाफोर लिरनो गोसोबा लिरनो हागोन आरो लिराबाबो जेबो नङा। आं दा बेयाव जिखुनु मोनसे एग्जाम्पल हिसाबै लिरनानै लानोसै। प्लिज जइन माय टेलिग्राम चेनेल बेबायदि टाइपनि आङो लिरनानै लानोसै आंनि टेलिग्राम चेनेलाव डिसक्रिपसनाव। दा आङो बेयाव होनानै लादों प्लिज जइन माय टेलिग्राम चेनेल बेबायदि टाइपनि आङो होनानै लाबाय। दा आङो गासिखौबो होनानै लाजोब्बाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौआव नुनो मोनदों मोनसे टिक मार्क मानि डान। आं नैबे थिर आइकन होनायाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा नै बेयाव चेनेल स्टिम गोजौआव दङ पाब्लिक चेनेल आरो गाहायाव दङ प्राइभेट चेनेल। दा नोंथांमोना माखौ दोननो, नोंथांमोना प्राइभेटआवबो दोननो हागोन, पाब्लिकआवबो होनानै लानो हागोन। दा पाब्लिकआव दोनोब्ला नोंथाङा नैबेहाय चेनेलनि नामखौ होनानै लानांगोन। पाब्लिक लिंक मानि मानसिफोरनो शेयार खालामनो थाखाय नोंनि चेनेलखौ वाट्सएप, इउटुब, फेसबुक बायदिफोराव शेयार खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे पाब्लिक लिंकखौ होनानै लानांगोन। दा आं बेयाव पाब्लिक लिंक बानायनानै लानोसै। दा आं बेयाव आंनि चेनेलनि नामखौ होनानै लानोसै बोड ट्रिक। आङो बेबायदि टाइपनि आंनि चेनेलनि नामखौ आङो लिंक बानायनानै लानोसै। दा बियो एभेलेबेल दंना गैया नायनानै लाबानो जाबाय लोगोफोरनो। दा गाहायाव नुनो मोनदों चेकिं नेम, नोंथांनि चेनेलनि नामा सोरजोंबा लाजाखानाय नामा बेखौ चेक खालामो। नै दा आंनि चेनेलनि नामखौ रावबो लायाखै, दा आं बेखौ दानाव होनानै लाबाय। बिनि उनाव नोंथाङा बेबायदि अपसन नुनो मोनगोन नोंथांनि टेलिग्राम चेनेलाव नोंथाङा सोरखौबा एड खालामनो गोसो दं नामा। जुदि गोसो दङब्ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लादो, गैयाबा नोंथाङा नैबे थिर आइकनाव खनसे क्लिक खालामनानै होदो। नै दा थिर आइकनाव होनाय लोगो लोगो आंनि चेनेला अपेन जाबाय लोगोफोर। दा आङो फाइनालि आंनि टेलिग्राम चेनेलखौ खुलिनानै लाबाय नै बोड ट्रिक। दा नोंथाङा बे टेलिग्राम चेनेलनि गेजेरजों नोंथाङा गोसोबायदि गेमनि लिंक, इउटुब चेनेलनि लिंक, वाट्सएपनि लिंक, फेसबुकनि लिंक बायदिसिना लिंकफोरखौ नोंथाङा नैबे टेलिग्राम चेनेलनि सायाव बा टेलिग्रामनि गेजेरजों नोंथाङा शेयार खालामनो हागोन गोसोब्ला। आरो नोंथांमोनाबो जायफ्रा आंनि बे टेलिग्राम चेनेलाव जयेन जानो गोसो दङ जयेन जानो हागोन। आङो बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनगोन लोगोफोर। आरो नोंथाङा बेखौ शेयार खालामनो, नोंथाङा नोंथांनि टेलिग्रामनि चेनेलनि लिंकखौ शेयार खालामनोबा नोंथांमोना नैबाहाय फैनांगोन। नै लोगोफोर नोंथांमोना दा बेयाव नुनो मोनदों इनभाइट लिंकआव होनानै नोंथांमोना नैबेखौ कपि खालामदो। नोंथांमोना माहाय शेयार खालामनो, फेसबुकआवबा फेसबुकआव होदो, वाट्सएप बा वाट्सएप आरो इउटुब बा इउटुब नोंथाङा गोसोबायदि बेखौ शेयार खालामनानै लानो हागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। दा नोंथांमोना जायफ्रा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।